गिबियावनो बयखौबो दिनैनि गोदान मोनसे भिडियोआव बरायग्रोनानै लाबाय। दिनै आं नोंथांमोननि सिगाङावहाय पिंकी बसुमतारीनो माबायदि प्रसेसै भट हरनो हायो बेनि सोमोन्दै नोंथांमोननि सिगाङाव डिटेल्सै फोरमायनानै होगोन। दा गोबाङानो साननो हागौ दा पिंकी बसुमतारीया सोर आरो मानि थाखाय पिंकी बसुमतारीनो भट हरनांगौनि थाखाय आं बे बाथ्राखौ बुंदों। नोंथांमोननि सिगाङाव डिटेल्सै फोरमायनानै होगोन। दा पिंकी बसुमतारीनि सोमोन्दै आं नोंथांमोननि सिगाङाव भिडियोखौ जागायजेननायनि सिगाङावनो एसे फोरमायनानै होनि। पिंकी बसुमतारीया मिस इउनिभार्स इन्डिया 2026 आव बाहागो लादों आरो बेनि ग्रान्ड फिनालिया जानो थांगासिनो दङ। बेनिखायनो दायो पिंकी बसुमतारीनो भट हरनांगौनि थाखाय पिंकी बसुमतारीनि बिफाया खौरां बिजोंनि गेजेरजों जोंनि बर' रायजो राजाफोरनावहाय भट बिदों। दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव भटखौ बोरै हरनांगौ आरो बबेयावहाय भटखौ हरनांगौ बेनि सोमोन्दै गुवारै फोरमायनानै होगोन। बेनिखायनो भिडियोखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलां। भिडियोखौ जागायजेननायनि सिगां बयनिसिमबो गुरै खावलायनाय, नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला सिगाङावनो साबस्क्राइब खालामनानै लाग्रोदो, जाहाथे बेबायदिनो गोदान आपडेटफोरखौ मोननो हायो। थौदो बिदिब्ला दिनैनि भिडियोखौ जागायदिनि। दा आं नोंथांमोननि सिगाङावहाय फोरमायनानै होनि पिंकी बसुमतारीया मिस इउनिभार्स इन्डिया 2026 आव दायो बाहागो लागासिनो दङ आरो बेनि थाखायनो भट हरनांगौनि थाखायनो बिथांनि बिफायाबो जोंनि साफ्रोमबो रायजो राजाफोरनियावहाय भट बिदों। नोंथांमोना सिगाङावनो बिथांनि बिफाया जोंनि रायजो राजाफोरनि गेजेराव माबायदि भट बिदों बेनि ससे भिडियो क्लिपखौ नोंथांमोना नायग्रोब्लानो जाबाय। गासैबो नायगिरि नोंथांमोननिसिम आंनि फिसाजो पिंकी बसुमतारीया मिस इउनिभार्स इन्डियायाव थांनाय 18 जुलाइनिफ्राय कम्पिटिशन जाबाय थानायाव दा बिथाङा जयपुराव फाइनालनि थाखाय नाजागासिनो दङ। फैगौ 23 आगस्टआव फाइनाला जानो थांगासिनो दङ। बे फाइनालनि गेजेरावनो बिथांनि माखासे नियम बायदियै भटिंनि गोनांथि जादों। बे भटिंआव होनो थाखाय इन्स्टाग्रामाव थांनानै कमेन्ट, लाइक आरो शेयार खालामनो थाखाय नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गुरै खावलायहरनाय थाबाय। गोजोन्थों। दा नोंथांमोना बयबो खोनाखाबाय पिंकी बसुमतारीनि बिफाया माबायदि भट बिदों। दा आं नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनानै होनि पिंकी बसुमतारीया मिस इउनिभार्स आसाम 2026 आवबो बियो देरहानो हाखांबाय। दा बेनि उनावहाय दायो मिस इउनिभार्स इन्डिया 2026 आव दायो बिथाङा बाहागो लागासिनो दङ। बेनिखायनो जोंनि साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ पिंकी बसुमतारीनो भट हरनो थाखाय खावलायनाय जादों आरो बेनि ग्रान्ड फिनालिया फैगौ 23 आगस्टआव जानो थांगासिनो दङ। बेनिखायनो पिंकी बसुमतारीनो माबायदि प्रसेसै भट हरनांगौ बे गासै प्रसेसखौ आं नोंथांमोननि सिगाङावहाय फोरमायनानै होगोन। बेनिखायनो नोंथांमोना भिडियोखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांब्लानो जाबाय। दा नोंथांमोननि सिगाङावहाय बे मोनसे बाथ्राखौनो बुंनो सानदों। दा गोबाङानो जोंनि बर' लाइमोनफोरनो भट हरनांगौबा माखासे कमन सोंथिफ्रा जाखांफैयो। दा नोंथांमोना बे सोंथिखौ मिथिखायो जानांगौ। बे मोनसे कुइसनानो ओंखारफैयो जे जोंनि बर' लाइमोनफोरा गोजौ थाखोआव थाङोब्ला जोंनि बर' हारिखौ नासयो। दा बे मोनसे कमन कुइसना जोंनि साफ्रोमबो रायजो राजाफोरनियावहाय सिगाङावनो नुजाग्रोयो। बेनिखायनो जोंनिया बबेबा मोनसे गोजौ थाखोआव बाहागो लाहैयोब्ला बा बिनि उनावहाय भट नांगौ जायोब्ला गोबाङानो जोंनि बर' हारिनि सुबुंफ्रा भट हरनो नागिरा। दा भट हरा बे नोंथांमोननि गोसोनि बाथ्रा। आं नोंथांमोननि सिगाङावहाय बोरैहाय भटखौ हरनांगौ एबा पिंकी बसुमतारीनो माबायदि प्रसेसै भटखौ हरनांगौ बेनि सोमोन्दै दायो आं नोंथांमोननि सिगाङाव डिटेल्सै फोरमायनानै होनि। नोंथांमोना आंनि नैबे साइडनि स्क्रिनावहाय नायलांब्लानो जाबाय। दा नोंथांमोना पिंकी बसुमतारीनो भट हरनो थाखाय सिगाङावनो गावबा गावनि इन्स्टाग्रामखौ अपेन खालामनानै लाग्रोदो। इन्स्टाग्रामखौ अपेन खालामनानै लाखांनायनि उनावहाय नोंथांमोना नैबे सार्च बार दंना, बे सार्च बारावहाय मा सार्च खालामनांगोन होननानै बुङोब्ला मिस इउनिभार्स इन्डिया आंना नै बेवहाय फार्स्टआवनो दंखायोना, बेखौ नोंथांमोना सार्च खालामनांगोन। सार्च खालामनानै बेवहाय थुदो। बेवहाय थुयोब्ला बिसिनि नैबे इन्स्टाग्राम पेजआवहाय हाबदो। इन्स्टाग्राम पेजआवहाय हाबनानै नोंथांमोना मा खालामनांगोन होननानै बुङोब्ला सिगाङावनो मिस इउनिभार्स इन्डिया बे इन्स्टाग्राम हेन्डेलखौहाय फल' खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनावहाय फल' खालामखांनायनि उनावहाय नोंथांमोना मा खालामनांगोन, दायो बेवहाय नोंथांमोना पिंकी बसुमतारीनि पिक्सारखौ बा फट' आपल'ड खालामनायखौ नागिरनांगोन। बेनिफ्राय नागिरदो। नागिरनानै आं नागिरनि र', नेटआ एसे स्ल' बेवहाय। दा नैबेनो पिंकी बसुमतारीया। बे पिंकी बसुमतारीनि पस्टआवहाय हाबनानै मा खालामनांगोननो, मोनसे लाइक, मोनसे कमेन्ट आरो मोनसे शेयार बेबायदि खालामोब्ला नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनानै होनि। मोनसे लाइक खालामोबा बेवहाय 1 पइन्ट मोनगोन आरो मोनसे कमेन्ट खालामोबा बेवहायबो 1 पइन्ट मोनगोन आरो बेखौ शेयार खालामोब्ला मा जागोन 2 पइन्ट मोननो हागोन आरो। दा नोंथांमोननि सिगाङाव बेखौनो क्लियारलि फोरमायनानै होग्रोखायोदि बे नोंथांमोननि लाइक, कमेन्ट आरो शेयारा माबायदि काउन्ट जागोन होननानै बुङोब्ला
सिगाङाव नोंथांमोना बे मिस इउनिभार्स इन्डियानि अफिसियेल इन्स्टाग्राम हेन्डेलखौहाय फल' खालामग्रोनांगोन। जुदि नोंथाङा फल' खालामालासिनो लाइक कमेन्ट आरो शेयार खालामदोंबा बेवहाय नोंथांमोननि पइन्टआ काउन्ट जानाय नङा। दा बेनिखायनो नोंथांमोना सिगाङावनो बेखौ फल' खालामनानै लाग्रोनांगोन, बिनि उनावसो लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनानै होनांगोन आरो। दा नोंथांमोननि सिगाङाव आरो मोनसे फोरमायनानै होबावनि, बेवहाय मोनसेल' इन्स्टाग्राम हेन्डेलखौ फल' खालामनो खोन्थायाखै, बेवहाय मोननै इन्स्टाग्राम हेन्डेलखौहाय फल' खालामनो खोन्थादों। दा बेनो मा जाबाय, सिगाङावनो आं दा नोंथांमोननि सिगाङाव खोन्थानायानो जाहैबाय मिस इउनिभार्स इन्डिया बेखौ सिगाङाव फल' खालामग्रोदो। फल' खालामखांनायनि उनावहायनो बे मिस इउनिभार्स इन्डिया इन्स्टाग्राम हेन्डेलाव थानाय बे पिंकि बसुमतारीनि फट' आपल'ड खालामनायावहाय थांनानै लाइक कमेन्ट शेयार खालामब्लानो बेवहाय पइन्टखौ मोननो हाबाय। बेनि उनाव सेकेन्डआव मा खालामनांगोन, नैबेवहाय दंना ग्लेमानन सुपार मडेल इन्डिया, बे मोनसे इन्स्टाग्राम हेन्डेलखौबो नोंथांमोना फल' खालामथारनांगोन। माने बे मोननै इन्स्टाग्राम हेन्डेलखौहाय सिगाङावनो फल' खालामनानै लाग्रोनांगोन। बे मोननै इन्स्टाग्राम हेन्डेलखौ फल' खालामालासिनो मिस इउनिभार्स इन्डिया बे मोनसे इन्स्टाग्राम हेन्डेलखौल' फल' खालामदोंबा जानाय नङा, बेवहाय मोननै इन्स्टाग्राम हेन्डेलखौहाय फल' खालामनांगोन। बेनि उनावहाय मिस इउनिभार्स इन्डिया बे इन्स्टाग्राम हेन्डेलावहाय आपल'ड खालामनाय फट'खौ नोंथांमोना लाइक कमेन्ट शेयार खालामोब्लानो बेवहाय पइन्टआ काउन्ट जाबाय आरो। दा बेनिखायनो नोंथांमोना पिंकि बसुमतारीनो भट हरनायनि सिगां नोंथांमोना सिगाङावनो बे मोननै इन्स्टाग्राम हेन्डेलखौ फल' खालामनानै लाग्रोथारनांगोन, अब्लासो पिंकि बसुमतारीया पइन्टखौ मोननो हागोन। दा बेबायदि प्रसेसैनो नोंथांमोना पिंकि बसुमतारीनो भटखौ हरनो हागोन। दा नोंथांमोना बयबो मिथिखाबाय एबा बुजिनो हाबाय जानांगौ माबायदियै पिंकि बसुमतारीनो भटखौ हरनो हागोन। बेनिखायनो नोंथांमोना सिगाङावनो इन्स्टाग्राम हेन्डेलाव थांनानै मिस इउनिभार्स इन्डिया बे मोनसे इन्स्टाग्राम हेन्डेलखौ सिगाङावनो फल' खालामनानै लाग्रो। बेनि उनावहाय आरो सेकेन्ड इन्स्टाग्राम हेन्डेलखौहाय फल' खालामदो। बे मोननै इन्स्टाग्राम हेन्डेलखौ फल' खालामखांनायनि उनावहाय मिस इउनिभार्स इन्डिया बे इन्स्टाग्राम हेन्डेलाव थांनानै पिंकि बसुमतारीनि पस्टआव थांदो, बेवहायनो लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनानै पिंकि बसुमतारीनो भटखौ हरनो हागोन। दा दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। नोंथांमोना भट हरो हरा बे नोंथांमोननि गोसोनि खोथा। आं नोंथांमोननि सिगाङाव बेखौनो बुंनो सानगोन, नोंथांमोना भटखौ हरोब्ला जोबोद मोजां जागोन। दा दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। नोंथांमोना भिडिअ'खौ इनफरमेटिभ मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामदो। लोगो मोनफिनगोन गुबुन मोनसे भिडिअ'आवहाय। गोजोन्थों।